जतन खुलुमबाय पहिलानो चिनी जत चबानी सेंक्रानो चबानी खुलुमु पहिलानो आनी जे फेसबुक पेज फॉलो खाइतों नायनो फोन कहम ते आनी खा कहम ते हमजम कोबलुम ते जों जतन साइमानो सुरमा कन्स्टिट्युएन्सी व चिनी तिपरामो थानी अंगै बातायनाय चिनी बरं गोनां बाबुराम सतनामी बनो जों कप्लाय खानाय बागै जों जत लुकर साक थालाय दंगो ते चिनी बुबाग्रानि हामारि बाय बुबाग्रा नायकल फांबाय जों जत साक थारमे बिसिंतै जों चिनी खरांनो बुबाग्रानि खरांनो कप्लाय खानाय बाय जत तियार नायजाक गां अबनो चिनी जत चिनी आदं संनो आं खाका हामिया फारो दिनी चिनी बुबाग्रा साक हामिया ततै फानो बो दिनी बिनि सागनि बागै वान्स बै सेक्रिफाइस खालायो चिनी कामे कामे थाङै नाव बुरुम बुरुम थाङै चिनी बुबाग्रानि चबानि खरांनो पिर दङ जराव जों बेलेखिनो चिनी बुबाग्रानो पाइपले हामबाय रिबो रिबाया बलायबो बलाय कुलपाया जे लिडार सागनि कौनो वान्स बै दफानि कौनो वान्स आसिके सेक्रिफाइस खालाय दङ आवन बागै चिनी बुबाग्रानो बेलाय बेलेखिनो हामबाय ताई बस कांगो हायना हाय मुइतु खालायनि मुसुं फिरो चिनी 23 तारिख खोनासोनी कौन आइखेना नरक जत पाल खालाय काम करन खालाय चिनी बाबुराम सतनामीनो कप्लाय खालायने बागै नरक पाल खाय भोट लायदी ते भोट डिमान्ड बेसिते जों अमन पहिला चिनी तिप्रा मथनि एमएलए गई थांनाय ते चिनी ग्रेटर तिप्रानि खरां गई चिनी एसेम्बली हाबैनाय आवन बागै जत सुरिनाय चिनी बुबाग्रान बागै ते चिनी कैंडिडेट बागै ते जत चिनी लिडार्स बागै जों पाल खालाय जों चिनी बुबाग्रानि इमांनो बसकांनि जे इमांनो जों फुलफिल खालायनोबो जों खरसा बेलेखिनो मा चुबालायनाय ते आमसनों सितुं ते जत युथ संनो नर तियार तंगदी चिनी बाबुराम सतनामीनो जों कप्लाय खालायनानै नांनाय बाबुराम सतनामीनो कप्लाय खालायखा मानेनो चिनी बुबाग्रा कप्लाय इंखा चिनी बुबाग्रा कप्लाय इंखा मानेनो जों बसकांगो चिनी दफार यकनानि लामा मानखा आमन बागै जों जत पाल खालाय जों चिनी बुबाग्रानो लगिरिलायनाय अमनो चिनी कासी याखिलिंनाय बसकांगो जों ग्रेडेटिबन दाक्ति माननो बागै ते जत सुरमानि चिनी आदं संनो चिनी जत खाका हमलु करनो आनी हामजामा कोकनो याफार हरो नरक जत तियार दंदी खोनासोनी चिनी बाबुराम सतनामीनो गोबां गोबां बुद्रुवे आन्द्रसन मारिबो नरक कप्लाय खालाय लेजदी ते नरक जन काहाम गुरु दंदी आनी सुरिमुं दंनाय नरक जतनि बागै तांगे काहाम गुरु खालाय 23 तारिख भोट डिमान्ड हामबाय बुबाग्रा आइग्लक थुं ग्रेडेटिबन दाक्ति न माननि सितुं ते जत लुकुरक आइग्लक थुं हामबाय।